हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान जेनेरेल नलेज भिडिअ लानानै फैनाय जाबाय। भिडिअनि सोमोन्दै एसे बुंनानै होनोसै। दा सोलिबाय थानाय अलिम्पिक गेमआव जोंनि भारत हादरनिफ्राय बाहागो लागिरि बिथांमोननि सोमोन्दै एसे बुंथिनानै होनाय जागोन। नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ नायलांनोसै। देग्लायनि 2021 मायथाइनि अलिम्पिक गेमआ जापान हादरनि राजथावनि टकिअ' जागासिनो दङ। दा बेनि गेजेराव भारत हादरनिफ्राय गेलेहैनो मोन्नाय बिथांमोननि सोमोन्दै मोनथिहोनो आखायाव लानाय जाबाय। भारत हादरनिफ्राय गासै 121 गेलेगिरिफ्रा बे अलिम्पिक गेमाव बाहागो लाहैदों। गेलेगिरि आरो बिसोरनि सोमोन्दै एसे बुजायनानै होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय आरोबाव मोनसे बाथ्रा, देग्लायनि 2021 मायथाइनि अलिम्पिक गेमआ थांनाय 23 जुलाइनिफ्राय फैगौ 8 आगस्तसिम सोलिगोन। बिदिब्ला सिरियेल हिसाबै खेलानि मुं आरो गेलेगिरिफोरनि सोमोन्दै फोरमायना होलांनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। गिबियाव दं जोंहा हिन्जावसाफोरनि बक्सिं गेलेगिरिफोर। गिबियाव दं मेरी कम। बिथाङा 1982 मायथाइनि 24 नभेम्बराव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा सासे पलिटिशियान आरो दासान्दि राज्यसभा आरो पार्लियामेन्टनि सासे मेम्बार। गिबिसिन 8 वर्ल्ड काप चेम्पियन, 6थि सनानि, मोनसे ब्रन्ज आरो मोनसे सिलभार। गिबिसिन आइजो एशियान गेम्सनि 2014 मायथाइयाव जादोंमोन इनचननि साउथ करियायाव। गिबिसिन कमनवेल्थ गेम्सनि उइनार, पद्म भूषण एवार्ड। बेनि गेजेराव आं मोनसेबाव बाथ्रा फोरमायनो सानदों दि नोंथांमोना जुदि पद्म विभूषण एबा भारत रत्न एबा पद्म भूषण बेफोरबायदि बान्थानि सोमोन्दै जुदि मिथिया, आं आगोलावनो बिनि मोनसे भिडिअ बानायखांबाय। बे भिडिअखौ नायनो थाखाय आं गाहायनि डिसक्रिप्शन बक्सआव लिंकखौ होनानै दोनबाय, नोंथांमोना बेयाव थांनानै नायनो हासिगोन। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामफिननोसै। नैथियाव दं जोंहा लवलीना बरग'हाय बिथाङा 1997 मायथाइयाव 2 अक्ट'बराव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा आसामनिफ्राय। बिथाङा जाहैबाय जोंनि आसाम रायजोनिफ्राय 6थि अर्जुना एवार्ड मोनगिरि आरो आसामनिफ्राय 2थि अलिम्पिक गेलेगिरि। थामथियाव दं जोंहा पूजा रानी। बिथाङा 1991 मायथाइयाव 17 फेब्रुवारियाव जोनोम मोनदोंमोन। ब्रैथियाव दं जोंहा सिमरनजीत कौर। बिथाङा 1995 10 जुलाइयाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा पान्जाबनिफ्राय। दायो दं जोंहा हौवासाफोरनि गेजेराव बक्सिं गेलेगिरिफोर। गिबियाव दं विकास कृष्ण, 1992 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा हारियानानिफ्राय। नैथियाव दं जोंहा आशीष कुमार, 1994 18 जुलाइ, बिथाङा हिमाचलनिफ्राय। थामथियाव दं जोंहा सतीश कुमार, 1989 मायथाइनि 4 मेआव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा उत्तर प्रदेशनिफ्राय। 2018 मायथाइयाव अर्जुना एवार्ड मोननो हादोंमोन। अमित पंघल, 1995 नि 16 अक्ट'बराव जोनोम मोनदोंमोन। बिथाङाबो हारियानानिफ्राय। ब्रैथियाव दं जोंहा मनीष कौशिक, 1996 मायथाइनि 11 जानुवारियाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङाबो हारियानानिफ्रायनो।
दायो दं जोंहा आर्चारि गेलेगिरिफोर। गिबियाव दं दीपिका कुमारी हिन्जावसाफोरनिफ्राय 1994 मायथाइनि 13 जुनाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङानो दासान्दि वर्ल्डनि रेंक 1थि रेंकआव दं। 2016 मायथाइयाव पद्मश्री एवार्डखौ मोननो हादोंमोन। 2012 मायथाइयाव अर्जुन एवार्डखौ मोनदों। नैथियाव दं जोंहा तरणदीप राय हौवासाफोरनिफ्राय 1984 मायथाइनि 22 फेब्रुवारि जोनोम मोनदोंमोन। बिथाङा सिक्किमनिफ्राय 2005 मायथाइयाव अर्जुन एवार्डखौ मोननो हादोंमोन। 2020 मायथाइयाव पद्मश्री एवार्ड। थामथियाव दं जोंहा तानु दास 1992 मायथाइनि 5 एप्रिलाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय। ब्रैथियाव दं जोंहा प्रवीण यादव 1996 मायथाइनि 6 जुलाइआव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा महाराष्ट्रनिफ्राय। दायो दं जोंहा बेडमिन्टन गेलेगिरिफोर। गिबियाव दं जोंहा पि.भि. सिन्धु। बिथाङा हिन्जावसाफोरनिफ्राय हारसिङै गेलेगोन। 1990 मायथाइनि 5 जुलाइआव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा तेलेंगानानिफ्राय। 2017 मायथाइनिफ्राय वर्ल्डनि रेंक नम्बर 2आव दं। 2000 मायथाइयाव अर्जुन एवार्डखौ मोननो हादों। राजीव गान्धी खेल रत्न एवार्ड, पद्मश्री एवार्ड, पद्म भूषण एवार्डखौ 2017 मायथाइयाव मोननो हादों। नैथियाव दं जोंहा पि. साई प्रणीत। बिथाङाबो हौवासाफोरनिफ्राय हारसिङै गेलेगोन। 1992 मायथाइनि 10 आगस्टआव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा अन्ध्र प्रदेशनिफ्राय। 2019 मायथाइयाव अर्जुन एवार्डखौ मोननो हादों। थामथियाव दं जोंहा सात्विक साईराज, रांकि रेड्डी आरो चिराग शेट्टी। बिथाङा सानैबो मोनसे टीमावनो दं। दायो दं जोंहा टेनिस गेलेगिरिफोर। गिबियाव दं सुमित नागल। बिथाङा हौवासाफोरनिफ्राय हारसिङै गेलेगोन। 1997 मायथाइनि 16 आगस्टआव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा निउ दिल्लीनिफ्राय। नैथियाव दं जोंहा सनिया मिर्जा। सनिया मिर्जा बिथाङाबो इन्डियानि जानानै गेलेगोन। सनिया मिर्जा आरो अंकिता रायना बिसोर सानैया मोनसे टीमावनो दं। दायो दं जोंहा वेट लिफ्टिं गेलेगिरिफोर एबा लिरथाय थिखांग्रा गेलेगिरिफोर। बिनियाव बे गेलेग्रायाव सासेल' दं। बिथाङानो जाहैबाय मीराबाई चानु। 1994 मायथाइनि 8 आगस्टआव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा मणिपुरनिफ्राय। बिथाङा पद्मश्री एवार्ड, राजीव गान्धी खेल रत्न एवार्ड आरो दा सोलिबाय थानाय टकिय' अलिम्पिक गेमावनो गिबिसिन भारतनिफ्राय सिलभार मेडेल मोनगिरि। दायो दङ जोंहा टेबोल टेनिस गेलेगिरिफोर। गिबियाव दं शरत कमल। 1982 मायथाइनि 12 जुलाइआव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा तामिलनाडुनिफ्राय। 2019 मायथाइयाव पद्मश्री एवार्डखौ मोननो हादों। नैथियाव दं जोंहा साथियान। बिथाङा 1993 मायथाइनि 8 जानुवारियाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङाबो तामिलनाडुनिफ्राय। 2018 मायथाइयाव अर्जुन एवार्डखौ मोननो हादों। थामथियाव दं जोंहा सुतीर्था मुखार्जी। 1990 मायथाइनि 10 अक्ट'बराव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय। ब्रैथियाव दं जोंहा मनिका बाट्रा। 1990 मायथाइनि 15 जुनाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा दिल्लीनिफ्राय। 2020 मायथाइयाव राजीव गान्धी खेल रत्न एवार्डखौ मोननो हादों। दायो दङ जोंहा सुइमिं गेलेगिरिफोर। गिबियाव दं जोंहा सजन प्रकाश। 1993 मायथाइनि 14 सेप्तेम्बराव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा केरालानिफ्राय। नैथियाव दं जोंहा श्रीहारि नटराज। बिथाङा 2001 मायथाइनि 16 जानुवारियाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा बेंगलरनिफ्राय। थामथियाव दं जोंहा माना पाटेल। 2000 मायथाइनि 18 मार्चआव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा गुजरातनिफ्राय। दायो दङ जोंहा सेलिं गेलेगिरिफोर। गिबियाव दं जोंहा नेत्रा कुमानान। बिथाङा 1997 मायथाइनि 21 आगस्टआव जोनोम मोनदोंमोन। बिथाङानो जाहैबाय
जोंनि इन्डियानिफ्राय गिबिसिन सनानि मेडेल मोनगिरि। नैथियाव दं जोंहा विष्णु साराभानन 1999 मायथाइनि 24 फेब्रुवारियाव जोनोम मोनदोंमोन। थामथियाव दं जोंहा के.सी. गणपति आरो वरुण ठक्कर, बिथाङा सानैबो मोनसे टीमनिनो। दायो दङ जोंहा गल्फ गेलेगिरिफोर। गिबियाव दं जोंहा अनिर्बान लाहिरी, बिथाङा 1987 मायथाइनि 29 जुनाव जोनोम मोनदोंमोन, बिथाङा महाराष्ट्रनिफ्राय। नैथियाव दं जोंहा उदयन मने 1991 मायथाइनि 24 फेब्रुवारि जोनोम मोनदोंमोन, बिथाङा कर्नाटकनिफ्राय। थामथियाव दं जोंहा आदिति अशोक 1998 मायथाइनि 29 मार्चआव जोनोम मोनदोंमोन, बिथाङाबो कर्नाटकनिफ्रायनो। दायो दङ जोंहा जिमनेस्टिक गेलेगिरि। जिमनेस्टिक गेलेनायनिफ्राय जोंहा सासेल', बिथाङानो जाहैबाय प्रणति नायक, बिथाङा 1995 मायथाइनि 6 एप्रिलाव जोनोम मोनदोंमोन, बिथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय। दायो दङ जोंहा जुदु गेलेगिरिफोर। जुदु गेलेग्रायाबो जोंहा इन्डियानिफ्राय सासेल', बिथाङानो जाहैबाय सुशीला देवी लिटमाबम, बिथाङा 1995 मायथाइनि 1 फेब्रुवारियाव जोनोम मोनदोंमोन, बिथाङाबो मणिपुरनिफ्राय। दायो दङ जोंहा इक्वेस्ट्रियन गेलेगिरिफोर। इक्वेस्ट्रियन गेलेगिरिफोरनिफ्रायबो जोंहा सासेल', बिथाङानो जाहैबाय फर्ड मिर्जा 1992 मायथाइनि 6 मार्चआव जोनोम मोनदोंमोन, बिथाङा कर्नाटकनिफ्राय। 2019 मायथाइयाव अर्जुन एवार्डखौ मोननो हादोंमोन। दायो दङ जोंहा रयिं गेलेगिरिफोर। गिबियाव दं जोंहा अर्जुन जाट 1997 मायथाइनि 7 फेब्रुवारियाव जोनोम मोनदोंमोन। नैथियाव दं जोंहा अरविंद सिंह। दायो दङ जोंहा रेसलिं गेलेगिरिफोर। हिन्जावसाफोरनि गेजेराव गिबियाव दं जोंहा सीमा बिस्ला 1993 मायथाइनि 14 एप्रिलाव जोनोम मोनदोंमोन, बिथाङा हारियानानिफ्राय। नैथियाव दं जोंहा विनेश फोगाट 1994 मायथाइनि 25 आगस्टआव जोनोम मोनदोंमोन, बिथाङाबो हारियानानिफ्राय। 2016 मायथाइयाव अर्जुन एवार्डखौ मोननो हादोंमोन। थामथियाव दं जोंहा अंशु मालिक 2001 मायथाइनि 5 आगस्टआव जोनोम मोनदोंमोन, बिथाङाबो हारियानानिफ्राय। ब्रैथियाव दं जोंहा सनाम मलिक 2002 मायथाइनि 15 एप्रिलाव जोनोम मोनदोंमोन, बिथाङाबो हारियानानिफ्राय। दायो दं जोंहा हौवासा रेसलिं गेलेगिरिफोर। सेथियाव दं जोंहा रवि कुमार दाहिया 1997 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन, बिथाङा हारियानानिफ्राय। नैथियाव दं जोंहा बजरंग पुनिया 1994 मायथाइनि 22 फेब्रुवारियाव जोनोम मोनदोंमोन, बिथाङाबो हारियानानिफ्राय। 2015 मायथाइयाव अर्जुन एवार्डखौ मोननो हादोंमोन। थामथियाव दं जोंहा दीपक पुनिया 1999 मायथाइनि 19 मेआव जोनोम मोनदोंमोन, बिथाङाबो हारियानानिफ्रायनो। भिडिअनि बेखिनिनिफ्राय आङो खेलानि मुं आरो गेलेगिरिनि मुंखौल' खिथिनाय जासिगोन, स' नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला दायो दं जोंहा शुटिं गेलेगिरिफोर। 10 मिटार वुमेन एयार राइफल, बिनि गेजेराव दं जोंहा अन्जुम मडगिल आरो अपूर्वी चंदेला। नैथियाव दं जोंहा हौवासाफोरनि गेजेराव 10 मिटार एयार राइफल गावग्राफोर दिव्यांश सिंह पनवार आरो दीपक कुमार। 50 मिटार हिन्जावसाफोरनि एयार राइफल तेजस्विनी चौहान आरो 50 मिटार हौवासाफोरनि एयार राइफल गावनायाव जोंहा दं संजीव राजपूत आरो ऐश्वर्या प्रताप सिंह तोमार।
दायो दं जोंहा 10 मिटार हिन्जावसाफोरनि एयार पिस्तल गावग्रा बिथाङा जाहैबाय मनु बाकेट आरो यास्विनी सिंह देसवाल। हौवासाफोरनि 10 मिटार एयार पिस्तल गावग्रानि गेजेराव सौरभ चौधरी आरो अभिषेक वर्मा। 25 मिटार हिन्जावसाफोरनि एयार पिस्तल गावनाय राही सारनोबात आरो चिंकी यादव। हौवासाफोरनि स्केटिं गेलेग्रा बिथाङा जाहैबाय अनगादभीर सिंह बाजवा आरो मैराज आहमेद खान। दायो दङ जोंहा एथलेटिक गेलेगिरिफोर। गिबियाव दं हौवासाफोरनि 20 किलोमिटार खारनाय बेयाव दं जोंहा केटी इरफान आरो संदीप कुमार आरो राहुल रोहिला। हिन्जावसाफोरनि गेजेराव 20 किलोमिटार खारनायनि गेलेगिरिफोरा जाहैबाय भावना जाट आरो प्रियंका गौस्वामी। हिन्जावसाफोरनि डिस्कास खुबैनाय बेयाव दं जोंहा कमलप्रीत कौर आरो सीमा पुनिया। दायो दं हौवासाफोरनि जेभलिन खुबैनाय नीरज चोपड़ा आरो शिवपाल सिंह। हिन्जावसाफोरनि जेभलिन खुबैनाय अन्नू रानी आरो हौवासाफोरनि लं जाम्प बारनाय मुराली श्रीशंकर। हौवासाफोरनि शट पुट गेलेगिरि ताजिंदरपाल सिंह टूर। 400 मिटार हार्डल गेलेगिरि हौवासाफोरनिफ्राय एमपी जाबिर। 100 मिटार आरो 200 मिटार गेलेगिरि द्युति सान। हौवासाफोरनि 3000 स्टिपलेसेस गेलेगिरिफोर दायो आंनिफ्राय मोनसे नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय। नोंथांमोननि थाखाय एसे खस्थ' खालामनानै भिडिअखौ बानायनाय जायो, बेखायनो अन्नानै नायगिरि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। मानोना नोंथांमोननिफ्राय अनसायनाय मोनोब्ला आंहा आरोबाव साबसिन हामसिन भिडिअसफोर बानायनायाव थुलुंगा मोनो। जोबथारनायाव फंसेबाव बाथ्रा, भिडिअ माबाफोर गोरोन्थि एबा आरोबाव माबाफोर सोलायनो गोनां एबा आपग्रेडेसन खालामनो नांगौब्ला अन्नानै कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो, जाहाथे उननि भिडिअफ्राव मोजाङै साबसिन बानायनो हायो। आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।